Jeremia Raba, hi sister, hi. Good morning. Good morning, Jeremia. मा ओंख्रि संखो जाखो आदा? फैसासो फैगोनहाय आंना मेसेज माबाबाय। मारै दं आदा जेरेमिया खिथाहरदो अननानै खबर। मा जाबाय थादों? जाथ'वाखै ओंखाम। आदाया अबेनि खोन्थाहरलाय? आदाया अबेनि जाखो खोन्थाहरदो। अदालगुरि अदालगुरिनिफ्राय अदालगुरि फ्रम साबसक्राइबारा बेसेबां जाखो? 244 जाबाय आदाना। दे बोलो हो आदा। भिडिअ सिस्टारलाय बबेनि? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव। फैफेरदोंना फैफेराखै नोंसोरबा? क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबा सोर दं? गैयालै आंनिया टाइम पाससो। आंनाबो टाइम पाससो ओरैनो गुरुथर नङा। गोसो जाबा भिडिअ मेम'रि देनां थाबाय फिसा फिसौ नायनो होननानै ओंखायनो हगारलाबायनायसो। टाइम पासआनो फैसा मोनहैयोलाय खोमा। नायनायसै माबा थांबायना 87 थांबाय। जोंना ओमफ्राय भिउसआनो फैया। वाट्स टाइमानो बोरै बारायगोनथाय आसरितसो। रावबो नाया। भिउसआनो फैया रावबो नाया। सोर दंथाय? बिदिनो दा आंनाबो होनो भिउसखौनो खोन्थानो लाजिलायोना। भिउसआनो फैया। आंहाथ' भिउसनि थाखायनो लाजियो। साबसक्राइबाराबो नै बारायो नै खमायो। एथ' 750 गाहाम मानसि दं। 700 मामा ओमफ्राय भिउसआनो 80-90 जनल' फैयो। होमबा नोङो रावबो नाया। औ लाजिनाय मोनो दा। औ लाजियो। साबसक्राइबारानो दङ मानसियानो नायाबा। ओरैनो साबसक्राइबल' खालामनानै दोनोलै मानसिफ्रा नायनो नागिरा। वाट्स टाइमा बेसेबां थांखो आदानालाय? वाट्स टाइमाहाय भाइराल बायदिसिना बिदिखौल' नायो मानसिफोरा ना। आरो बे इन्टारटेनमेन्ट फैदों नै जों आंनियावहाय दिनै। हाय गुड मर्निं दिनैसो आंनि एलबियावहाय नोंहा माबोरै दं दालाय? मा होनबावनो नोंबो खबरबो लाया नालाय बिदिनो दंसाबो मोजां गेजेर गाज्रिनि गेजेरावहाय। नोंहालाय मारै दं? गामियाव फैबाय नामा? भिडिअबो नुथाराखै माथो आं नोंनिखौ भिडिअ बै बाराव नायनायनिफ्रायनो। भाइरेलखौसो नायखायो बाजै। औ भाइरेलसो जानोसै आंबो र'। ना मा होनो? गाज्रि भाइरेल नङा मोजां भाइरेल।
गाज्रि भाइराल जाया भाइराल नायनो डिउटियाव दं फैयाखै आरो दाबो होनबालाय गोदानसो दा जोंना गोदानसो आरोना इथुमनि भाइराल जाबायना होननानै भाइराल खालामलाय दे नोंसोरनो आंखौहाय भाइराल खालाम दे भाइराल जानांगौ आरो जायो कन्ट्रभारसि खालामलाय गाज्रि भाइराल बाथ' साबसिनसो ने कारेन्ट गैयालाय नामा गौतम बाजै गौरां लाइक देन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खोमा रिंलायलायबाय नामाब्रा मिक्साराव बानलु देदालां ओंख्रि संहोहोलां नोंसोरजों रायलायनो होननानै फैबाय आं गाज्रि भाइराल हायोब्ला खालाम मोजांसोनो मा खबर आब' एम एस खबरा बिदिनोसै आगै मोजां गाज्रिनि गेजेराव दङ ओमफ्राय मोनदों सम गैयालै बाजै गावदांनो मा मावदों नोंलाय सम गैलायलायिलाय मा खालामदों नोङो सम गैलायलायै मा खालामदों सोर मा ओंख्रि संखोनो ओंख्रिया मिरामिससोहाय मामा दाङाजों आलुजों ओमफ्राय दालि जहलसो आं डिउटियावसो बाजै डिउटियावसो ना ओंख्रि संगासिनो आङो मासिबां खुसि नोंलाय दैसायालाय न' सिफायदों बेयावनो खामानि मावदों आं मालाय न' गोदान लुबाय नामा बिजिथारनो आरबिया दे आरबि वाटस टाइमा बेसेबां थांखो खोन्थाहरलाय बिजिनि गेजेरजोंबाबो थाबाय था दा फैगोन दे फैफिनगोन दे 12थासिम थागोन आं खुनुरुखुम वाटस टाइमा बेसेबां बाजैनो दे मावदे दे माथो खालामनो बिजिखौलाय ना लाइक होलां मोनसे बयबो एम एस बड' आगै लाइक होलां अमा बेदर गैया सान्दुं गोसाखायनो रावबो बाजाराव थाङाखै सान्दुं गोसा सोर बाजाराव थांनो सान्दुं गोसाखायनो थाङाखै लाइक होबाय दे आं अके लाइक होनायनि थाखाय बागदावलायबाय आं हेडफन लानानै बागदावलायबायनो आदा जिरिमिराया थबसियाव देनो बानानैहाय सरि दे आदा बागदाव होनायनि थाखाय खोन्थाग्रोबासो आंबो खम जालालायनो बानलु गोसा जानोसैहाय दालि जहलावहाय बानलु बाथोन देनानै जेबो नङा दे जेबो नङाबालाय आरोना आङो मा थबसियाव देनो बानानैहाय ग्रेजाराव होदों आरो मबाइलखौ बेबो गाहायाव दोननानै ग्रेजाराव होबाय आयै नों मा एवनाय जाबावनो सान्दुं गोसायाव आं लायनोसै सान्दुंआनो जा दुंदों ओरैहाय नोंसिनिथिं सान्दुं दुंदोंना दुङाखै आरबिया थांखो ना माखो आरबि इन्टारटेनमेन्ट गथ' मानजा मोनगोन खामानि मावदों आङो एसे मोजां नारगौबा र' हासुदैसो दाहाय नारगोन बिनि बस्थाया अबेहाय थांखो ओमफ्रायलाय मेसेज हरद' सोर दंथाय
गाबलाबायबाय जाम्बा लरग'आ मेसेज हरदों सोर सोर दं ओंख्रि संदों आं थांफेराखै क'क्राझार बारथारबोबावनांगौ दे आदा जेरेमिया जोंना मामा क'क्राझार ओरै गसाइगाव बेंगल बर्डारावसो जोंना बेंगल बर्डार आंबो अदालगुरिया रङियानिफ्राय गावस्रायोना आङो अदालगुरियावहाय थांफेरनाया खिन्थु आं मिथिगौ आरो बबेजों थाङो माने आंहा बोराया थाङोमोन नालाय अदालगुरियावहाय आगोलावहाय अदालगुरि मा गामिया दा जिरिमिया नोंसिना अदालगुरि मा गामि साब्रै दं सोर दंथाय कमेन्ट हरबासोमोन आरो बे एन्टारटेनमेन्टआ थांखो ना माखो दा फैफिनगोन होननाया थांबायबो ओंख्रिफोरखौ गोथां गोब्रामबो जानांगौहाय एसे एखमबा दैफांखुथि गामिया दैफांखुथि होनो आरोना नोंसिना बे सासे माबा दंमोन सार दंमोन जोंना सार माने सिनायनाय आरो पाउलुस नार्जारि होनो मा गामिथाय उदालगुरि टाउन खाथियावनो होनदों नामा बिसिनाव थाङोमोन आरो बोरायाहाय अदालगुरियावहाय बिसिना बेनाबो चेनेल दङ पाउलुस नार्जारि होननाय बेबो चेनेल खुलिबाय आरो गोदानसो मानसिया खुलिनाया आयौ ओंख्रिया गोथाव साइस नुखाबाय टाउना थावासोथाय सोर दं कमेन्ट खालामलाय गौतम थांखो ना माखो जेरेमिया सानैल'सै नुबासो मिथिसिगोनदां मानसिसो BBC ब्लग हाय वेलकाम मेरे आंनि LB आव फैनायनि थाखाय आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंनिसिम मा ओंख्रि जानानै फैखो आगै ना जाथ'वाखै नामा जाथ'वाखैगोन 10थाल' जादोंना टाइमाबो BBC आगैना अबेसिम थांखो 500 जाबाय दे आगै कंग्रेचुलेसन 500 जानायनि थाखाय BBC आगै सापर्ट खालामदो दे आंबो खालामगोन आदा जेरेमिया नोंनाव एक्सट्रा आइडि दं नामा आदा जेरेमिया BBC जाथ'वाखै जाथ'वाखै टाइमाबो जायाखैना 10थाल' आंबो दासो संगासिनो नै ओमफ्राय BBC नोंनावहाय एक्सट्रा आइडि दं नामा खोन्थालाय
Ada Jeremia extra ID dं नामा खिथाहरसाय जोंहा Thank you नो एक्सट्रा आइडि दं नामासो होनदोंमोन आङो गैया उनाव खालामबानो जाबाय उनाव खालामबानो जाबाय बेसे थेंक इउ र' दे आं नोंसोरखौ मामिनि मबाइल नानिनि मबाइलजोंहाय आङो सापर्ट खालामना होनि आरोना Jeremia आदाखौबो खालामनि Jeremia आदाबा गैथ'आ र' नैबे जयन्त ब्रह्म इस Jeremia आदा Jeremia दंना गैला कमेन्ट हरलाय आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे जयन्त ब्रह्म चेनेलजोंहाय बे जयन्त ब्रह्मआ आंनि चेनेलसो नालाय चेनेल माने एक्सट्रा आइडि नालाय नै जोंना जावैसोआ हेलौ जावैसो आजाव आजाव जावैसोखौबो सापर्ट हरसाहां र' प्रदीप जावैसो नोंखौबो सापर्ट खालामहरबाय आङो जयन्त ब्रह्म माबाजोंहाय माबायानो भिडिअखौनो होआ जावैसो प्रदीपआलाय बोरै जाखो 1K जासिगोन दे नोंहा सिस्टार जाहाङैनो जायाहाय आदा मा खालामनो जाहाङैनो जाया खमायफिनबाय थायो आदा Jeremia नोंखौहाय आङो साबसक्राइब खालामहरबाय नै माबा फिसाजोनि मबाइलजोंहाय एक्सट्रा आइडिजोंहाय नैबे जयन्त ब्रह्मजोंहाय BBC आबो दंना गैलाथाय BBC दङबा नोंखौबो सापर्ट खालामहरसै आङो बा आंना बिखुनजोआ हिन्दीनिसो लिंहरबावबाय आंखौ आंना बिखुनजोआ हिन्दीनिसो लिंहरबावबाय आंखौ अके दे नो ओमफ्राय मोनसे चेनेलजोंबो सापर्ट खालामनि आङो दै आदा Jeremia नों बे चेनेलखौ साबसक्राइब खालामहरफिन आरोखि ना लक्ष्मी ब्रह्मनिजोंहाय साबसक्राइब खालामबाय आं नै आं कमेन्ट लिरना हरनि नाइस लिरना हरसै आं बेखौ सापर्ट खालामहरफिन दे आदा Jeremia कमेन्ट हरफादे हरबाय LB शर्ट्स ब्लग दे आदा Jeremia जावैसोनोबो हरनोसै आङो र' फैदो मानो गाबखो हेलौ होननि दै दैसा दं BBCखौबो लाइक डान थेंक इउ लाइक देने के लिए
र' दे नै 190 जाबाय जावैसोना आं खालामनानै 191 जाबावबाय नै मोननै खालामबाय आं नोंबो खालामहरफै नैबे एलबि शर्ट्सखौ नानिनि बेयो एलबि शर्ट्स ब्लग नानिनि बेयो बिबिसिखौबो खालामसै बिबिसि 502 ना 503 जाबाय नै नोंबो खालामहरफिनबानो जाबाय आं कमेन्ट हरनानै दोनबाय मेहेन्दि माबायावहाय खेरमनि बाब्रि ब्रह्मआवहाय नै कमेन्ट लिरना हरसै आङो नाइस लिरना हरबाय आं नाइस लिरना हरबाय आं ओमफ्राय दे कमेन्ट हरबाय नोंहालाय मा भिडिअ हगारा मा मानसि नोंलाय र' बानायगासिनो दं आङो मालाय मेहेन्दि फुननायखौ नायदों आङो नै थिथ्लि होलायलायनानै गस्ला गोमो गानलायलायनानै बिबिसिनि मेहेन्दि फुनदों ना मा फुनदों मबाइलसो सेरदों माथो बेखौ नायगासिनो दं आङो नै दे कमेन्ट माथो कमेन्टबो हरा रावबो सोर दं कमेन्ट हरसाय साबा दङ सोर दं कमेन्ट बोसोरसेयाव मोननैल' भिडिअ हगारगोन आं खम गाजा बोसोरसेयाव मोननैल'बाव जाहैदों गाजा बोसोरसेयाव मोननैल'बाव जाहैदों एक बोसोरे 2टा किबो करल' होननायनि जाबाय सोर दं कमेन्ट खालाम सोरनावबा जावैसो एक्सट्रा आइडि खुलिना हरलाबायदोब्रा आंनो दे दंबावोबा जावैसो अके दे खालामगोन दे खालामगोन बा दे आगै र' मैया सोरखौ खालामामोनथाय आङो NR कमेन्ट खालामद सोर दङ साबामानि दङ कमेन्ट खालाम साब्रै आरो सासेया आं नालाय नानिनिजोंहाय माबा खालामगासिनो दं आङो होनदों आंनावलाय दंखायोना आं 6टाल'सो हरदों आं हरबाव दे बेसेबां दं दे नायगासिनो आं दे मोननै आइडिजों सापर्ट हरबाय आं आदा नोङो बे एलबि शर्ट्सआव हरफिनबानो जाबाय
ए बाबा ले फै बेजों मानो थांखो नोंलाय आं दं नो जिरिमियाखौबो मोननैजों हरसै आङो र' बेसारा रे गथ' जाथि दलद थाया मानो ए नङा रायाखै आबा लायाखै दैसा लाजाखौ दैसा लाजाखौ लायाखै आङो माबायालाय चार्जारा नै नैबेयावसो बेलाय उनै गाबोन हरबा जाया बिखुनजो जायो औ 1K जानायनि थाब थाब एक्सट्रा आइडिजों हरलाबायदो AGYT नाइस लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जिरिमिया राबा दादा वीडियो साबादेन एजी गेमर में आपको एक आईडी तो नहीं है क्या हुआ बाबा मा जाखो एक चैनल से आपको सपोर्ट कर रही हूँ आप भी वापस बैक कर लेना ठीक है बैक करेगा तो देगा बैक नहीं करेगा तो नहीं देगा क्या बोलते हैं एजी गेमर वाईटी बोलो करना है कि नहीं 37 मेरे आसपास ही है एलबी शॉट फैदो बेखौनो होनदां नोंखौहाय नों एलबी शटखौ बेक हरफिनगोन आंनि माबासो बियो आंनि आइडिसो आइडि माने मा होनोमोनलाय बिदिखौ चेनेल फिसा बिदिनो 737 मा जाखो नैबे मेजाया सान्थि गैया गथ' जाथिजों आफा बिमाया फैनानै गाबफैदो नै सैमा बिमाया गाबलागासिनो दङ फिसाफ्रा जे हरैसे थाजोब्बायना नागिरबा मोनाखिसै आदु ना थाबथादोंसो नामा सैमा फिसाया नोगोन एजी गेमार वाइटी सापर्ट नांगौना नाङा नों बेक हरफिनोबा आं हरनोसै एलबी शर्टजोंहाय नाइस थेंक इउ एलबी शर्ट नैबे गथ'खौबो गालांजायालै देन्जारसो गथ'आबो ना मानसिया लाबोथोंलाय आफा आं ओंख्रि संदोंना ओंख्रिया मोनाखै वाइटी प्रदीप प्र भिडिअ नायब्रानो हब दे कमेन्ट करि थबा दे आयौ ओंख्रियानो खामजोबसैमोन आंना बावनानै नोंसोरबो खिथाहरा नालाय बावनानै थादों दैया माला माला रानजोबखो मेचिन बायदि माला माला मोनखो ओंख्रियालाय थोस बिमाया गाबबाय नै दानिया फिसाफोरनि माइयाया आलदा जायोलै सैमाबाबो माबाबाबो आमियो फ्रेन्ड आसु जिरिमिया दादा वाइटी गेमार आं दा सापर्ट हरगोन दे नोंनो ओमफ्राय नों हरफिनबानो जाबाय आयौ एक्सट्रा आइडि दं नामा वाइटी मामा एजी गेमार खोनादोंना खोनायाखै जाखो आं होननायखौलाय एक्स्ट्रा आइडि नामा कार्तिक भाई हाय वेलकम मेरे एलबी में आने के लिए
थांथ'बाय लाइभआ गोदै जाथाराखै लाइभआ गोदै जायाखैनो ओंख्रि संहोलां मावहोलांसो रायलायदोंहाय बोरै गोदै जाबावनो दे ओंख्रिसो संगासिनो दं आङो सोर दंथाय 6 जन दङ कमेन्ट खालाम दे सोर दं लाइभआनो गोदै जायाखैनो आंना आरो आं मानसियानो गोदै नंखायाना मोनामफैबायलै खामहह मैगङानो दैयानो रानजोबबायमोनलै आदा एखे मानजिजाथारबायमोन दा बिहाव बिखुनजोजों आङो फन माबा रायलायबाय थायो नालाय मबाइल नायनानै दा रानजाथारबायमोन एसेयावनोखाय मबाइलखौनो जिख्रुबना होगोन आं होननायनि जानोसै मबाइल जिख्रुबना होबासो थिग जासिगोन होननायनि जानोसै ना आदा जिखौहाय सापर्ट खालामसै इजि गेमारखौ सोरनावबा एक्सट्रा आइडि दं नामा खोन्थाहरदो एस सानैल'सै सोर दं जाखो सानै माथो गाबबाय थाखो ओमफ्राय ओरै बारबाय ओमफ्राय बिसोरो सैमा फिसाया बारबोबाय ओरै कमेन्ट रावबो गैला माथो मैगङालाय दाङाजों आलुजोंसो आदा ओमफ्राय दालि जहल साहा बिलाइ खालायलायनाय भिउस फैबावसो मालाय आदाना बोरै खालामोथाय दे गोथावखानो दावदै लायनो थांदों बिखुनजोआ नोंना भिउस फैबावोथ' 200बाबो नै 212 फैबावदों मालाय बोरै खालामो आंनाथ' भिउसआनो फैयालै नोंनिखौ नायदों आङो नै नालेंखर दानलायलायनाय भिडिअखौ साहा बिलाइ खानायखौ डिसक्रिपसनाव मा लिरदों बोरो डिसक्रिपसनावथ' जेबो लिरबावाखैसो नै भिउस फैबावोसो नोंना दुइस' थिनस'बाबो जानला मोनलाखासैलै भिउस फैयोथ' नोंना आंना भिउसआनो फैया नै बिदि नोंना फैयो नै 200 300 फैलाबायो नै सानफ्रामबो भिडिअ मोजां रायलायनानै हगारबाना नोंना भिउसआ मोजां फैगौ माबा मोजां जागौ बे टाइमनेल फटकफोराना बे टाइमनेल फटकफोरखौहाय मोजां बानाय आरोना पिकचारखौहाय गैया आंना भिउसआनो फैया मबाइलानो आनलाखिसो खोमा
माबाफोरखौ पिक्सारफोरखौ थाम्बनेल पिक्सारफोरखौ मोजांखौ हो आरो दैफां खासियाबारि आइजोफोरनि मोसानाय आंबो रोंजोबा ना होननानै रोंनाया रोङा फार्स्टआव बयबो आंबो रोङा दाबो रोङा मोजाङै अबहाय बानायो थाम्बनेलखौ पिक्सार्टआव बानाय पिक्सकार्टआव पिक्सकार्टआव बानाय आंनाथ' नै रिसानो फैया लासिं सिंसो भिउसानो आंना क'क्राझार सर्टफ्रावबो भिउसानो गैया हनै फैगोन दे लासैनो दे फैनायाथ' फैगोन बिदिनो होननांसिगौ जाहैबाय माथो होनबावनो सोरजिना मुसाहारि लाइभ फैदों नै बिदिबाय 08 फैदों नै लाइभ ओमफ्राय सोर फैबावदों मेरला मानसि फैदोंदां लाइभआव ओंखायनो मानसिया खमथार मालाबा फै गसाइगाव बेरायफै ओरैहाय गसाइगावजोंहाय बेरायफै मालाबा मानसियानो गैला दैसा ब्रह्म मालाबा हैनोसो जिबनाव खनसेबाबो बेरायफैनांगौलै बेरायफैबा आरो फन हर लोगो हमहैजागोन बियो फेसबुक दङ आंना मन्जुलि ब्रह्म सार्च खालामनानै एड फ्रेन्ड हर फेसबुकआवहाय हाब कारेन्टबो गैबावालाय थास कारेन्ट गैयाना आफा ना इनभार्टार माबायाव जोंना जोङाखै कारेन्टआनो थाया थिंखियावबा दै सोदोंना सोआखैमोन मालाबा फैयो कारेन्टआबा दे मालाबा बेरायफै फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनानै दोन इउटुबार ज' लोगो जालायनांगौ जोंहा ओमफ्राय शेयार खालामलायनांगौ नोंनि फेसबुक आंनि फेसबुक आंनियावबो नोंनियावबो होमबासो साबसक्राइबारा बारायलायगोन ना रावबो फैया दोननोसैसो नामा आङो रावबो फैया दानो रावबो फैया दोननोसो लुबैयो आं दोनथ'नोसै आं आदा रावबो फैया
नोंनाव फैयाबा बायो आं मा रायलायनो जागोन दे बाय बाय